एकदमबारे सानजौफु समाव सा कापसे लाल साहाबाबो मोनलोङाबा एकदम गोसोखौनो गोजोननाय मोना आरो नोंथांमोना माबोरै मोनो साहा मोनलोङाबा आं हले साहा मोनलोङाबा थानो हाया ओमफ्राय बाजारफोराव थांबाबो एकदमबारे साहायासो आथुर जागोन आरो जायखिजाया बाजार खालामनाया जाला गिदा जा साहाखौ सिगां आरो लोगोफोर जेबो गैया साहा गोजासो जालु जालाबो थाखाया लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालाम नोंथांमोनाबो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो होमबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै माइनि खेथिया जोबनाय लोगो लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै दिनैसो हालेवदों आरो लोगोफोर माबाया नाराया माबा रुयाखैमोन नालाय ओमफ्राय नारा सारा गैयिखाय दा एवनानै लाबाय लोगोफोर ट्रेक्टरजों ओमफ्राय दिनै इयाव मा गायनो नागिरदों लोगोफोर जोगोनार गायनो नागिरदों ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय मा गायनाय जायो नोंथांमोननि गेजेराव आं लाबोबाय थागोन भिडिअ मा गायनाय जायो लोगोफोर ओमफ्राय दा बोरायानो आंना माबा नाराखौ हगासिनो आरो ओमफ्राय सावगासिनो खावसे दा सिरि फान्थाव बारियाव फैलायबाय आरो लोगोफोर फान्थाव बागानाव फान्थाव लांनो होननानै मै मना लालायनानै आङो फान्थाव लांनोसै लोगोफोर लकेल फान्थावा जि गोदै जायोहाय लोगोफोर गोथाव जायो आरो मुलि होनाय नङा नालाय ओमफ्राय बायनायफोरा एसे खारदै जानो नागिरो आरो ना लोगोफोर दैसुब जायो आरो लकेला आरो माइसे गोराहाय नै एम्फौआनो इदि माबायानो दाउआनो इदि जाख्लाना जुख्ला दोनो आरो मोनसेबो माने थाइसेबो मोजाङै मोनजाया आरो हान्थि मोनजाया आरो फान्थावखौ लोगोफोर एकदमबारे बिदि अख्ला दोनबालाय जोंलाय माखौ जानांगौहाय गासिखौबो इफोरबायसा अख्लाना दोनबा मानसिया माखौ जागोन होनबा इफोरबायसा अख्लाना दोनबा मनासे लाबाय नै लोगोफोर फान्थावखौ संनोसै लोगोफोर आलुजों फान्थाव ओमफ्राय ना फान्थावखौ एसे नादबना लाबाय आं लोगोफोर नै मोनबायानो ओमफ्राय आं बारा संनायखौ देखायबाय थालायासै आरो लोगोफोर ओरैनो बेखौलाय आरो बयबो संनो खावनो रोंखागौ नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै गुफुरसो नुबाय आरो ओंख्रिखौ मबाइलावहाय ओमफ्राय आं नाखौ हरना होनोसै आरो लोगोफोर नै नाखौबो एवफ्रामखाना दोन्दोंमोन नालाय जि मेजेम गारनायाबो फान्थावजों नाजों दिनैसो जानो नागिरदों लोगोफोर जाफेरथाराखैमोन आरो गोबावसैमोन आरो फान्थावजों नाजों जायैया लोगोफोर आंना ओंख्रिया ओमफ्राय दुन्दिया एसे गारलाना होनोसै आरो मोदोमनाय बायदि मोनबाय जोंहाय आरो 3 तालाबो बानायबाय दङ नै लोगोफोर बिजावजालियाहाय ओमफ्राय गंबेसे ओंखारखो 8खानल' जाबाय 8खानल' जाबाय होनलायबावो 8खान नै दा ससे ओंखारबाय दं गोसाथार नामा लाबो खर'खौ साखिनाय एसे खर' नङा इयो लाससो 8खाननि लास अरिजिनेलखौ ब्रा खर'खौ लोंनोसै नैहाय लोगोफोरनो एकदमबारे जोमग्रा मोजां होदो आरो माबादो होदोसो ओजोंहायनो बिजावजालिया एकदमबारे मोजां जि लाबोदो आरो जोमग्रा लोगोफोर बेनिफ्राय नायबाबो माबा लाबाबो लायाबाबो नै माबायदि नायखायो आरो बिजावजालि माखाया ज'नो थफ्ला बुफ्रुग्राल' आरो लानायावथ' गैखायानो ओमफ्राय दिनैबो आरो नायलायबाय नै जि साफा आरो दे अबे गांसेखौ फसायखो नोङो नेनमाया नेनमा आंगि बांगि जादो र' आंबा बासिना नोंनो बे एसे गोदान डिजाइननि सुइटार आरो लोगोफोर बिराद गुदुं जागोन आरो नै मोजां मार गाननो गुदुंथार मोनदों ना दांनायावनो गुदुं मोनखाथारदों ना सुमु ना इयो गुदुं ना
आइना गुदुं जायो आरो इदिखौ लाखि मोजां नुदोहाय लाखि खोमा सिख्लाफोरनि सर्ट मडेला गानजायो बुरैफोरा गानजायो थेवबो इदिखौ लाखिथारगोन आं आइनो दाखालि ओरैनो होलांदो गांसे बहनलांनायाव बाजारनाव न'आव दंफैयोमोन नालाय मेहेन्दी कालार माबाया इयो न'आव दंफैयोमोन नालाय थफ्लिया लादों ओइ गोदान गोदान डिजाइन ओंखारबाय थायोहाय थाखा गैया फैसा गैया लानो हाया बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ आरो जाय जाया नायनानै मोजां मोनदों लाइक खालामलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायो बिसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच